जाबाय ना আচ্ছা আজি আমাৰ শান্তিপুৰ বজাৰত এটা ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা খবৰ আমাৰ ইয়াতে আজি আমাৰ এজন ইয়াং আৰু এনাৰ্জেটিক ইমাৰ্জিং বিজনেছমেন মাননীয় ভাইটি আমাৰ ফুংখা বিৰখো বসুমতাৰী তেখেতে ফুংখা এণ্টাৰপ্ৰাইজ নামেদি আমাৰ বাজাজ কোম্পানী যেটো টু হুইলাৰ শ্ব'ৰুম খুলিছে এটো আমাৰ কাৰণে হুব এটা খবৰ গতিকে আমাৰ এই অঞ্চলত ভিতৰীয়া অঞ্চল যেটো চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নৰ্দাৰ্ণ ফৰ্ট এই অঞ্চলত যে আমাৰ টু হুইলাৰ্ছৰ বাজাজ কোম্পানীয়ে শ্ব'ৰুম খুলিছে ইয়াতে গতিকে আমাৰ মানুহবিলাকে আমাৰ ৰাইজবিলাকে কোকৰাঝাৰ বঙাইগাঁও ইমান দূৰত নোযোৱাকৈ ওচৰতে যিকোনো মডেলৰ টু হুইলাৰ্ছ বাজাজ কোম্পানীৰ টু হুইলাৰ্ছ বাইক কিনিব পাৰিব গতিকে এই অঞ্চলে ইয়াতে যে মানে এই অঞ্চলত যে শ্ব'ৰুম খুলিছে আমাৰ কাৰণে খুব ভাল শান্তিপুৰ এটা বিজনেছ হিউব হ'বলৈ গৈ আছে গতিকে তেনেকৈ মানে শ্ব'ৰুম খোলাটো আমাৰ কাৰণে এটা মানে ষ্টেপ ডেভেলপমেণ্টৰ কিবা লক্ষণ গতিকে আমাৰ বিৰখো বসুমতাৰী ইয়াং এজন বিজনেছমেন আমি তাক মানে শুভেচ্ছা জনাইছোঁ যাতে তাৰ বিজনেছটো ভালকৈ চলে আৰু ভগৱানৰ আশীৰ্বাদত কোনো মানে বাধা বিঘিনি নোহোৱাকৈ বিজনেছটো ভালকৈ চলে এইটো মই কামনা কৰিছোঁ আৰু আমাৰ ৰাইজবিলাকক মই নমস্কাৰ যাচিছোঁ আপোনালোকে ইয়াতে আহি বাইকখন ল'ব পাৰিব যিকোনো মডেলত গতিকে থেংক ইউ টু এভৰিৱান থেংক ইউ नमस्कार शान्तिपुरबासी रायजो राजा नोंथांमोन दिनै बाहाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज कम्पानिनि बे दखानखौ दिनै खुलिफैबाय बे बाजाज कम्पानिनि बे दखाननि मालिकआ जाहैबाय आंनिनो फिसाला बिरखो बसुमतारी बेहा दिनै सेरफांगुरियाव माने पार्मानेन्ट मोनसे दखान दंखायो मासाव प्राय बिदिनो 50तासो गारि फानो आरो जोंहा मासावहाय दा दिनै नैबे मोनसे ब्रान्च जोंखौ कम्पानिया थिनबाय थादों बेहाय जायगाया माने बेकवार्ड बहुत गोजान थांनो फैनो गोजान जायो जाहाथे रायजोआ सुबिदा मोनो बेनि थाखाय जों बाइक खुलिफैदों बाहाय माने रायजोफ्रा माने बाजाज बाइक जायहा लानो गोसो गासिबो रोखोमनि बाइकखौ बाव मोनगोन आरोखि गासिबो रोखोमनि ओमफ्राय जाय लानो गोसो बावनो लानो हागोन जेनेबा नों गोजानाव थाङोबा थांनाय फैनाय खरसानि खोथा दङ थावबो खरसा जायो दिनै बे खरसायाबो बाहाय सेभ जागोन आरो बे जायगायाव जोङो सार्भिसिंखौबो थाबैनो खालामनाय जागोन आरो दा जोङो नैबे खुलिजेननायनिफ्राय प्राय नैबे नभेम्बर मास जोबजासिम ओरैबायदि अफार होगोन माने मोनफ्रोमबो बाइकआव हेलमेट मोननै होगोन आरो थाव लिटारबा जों हरनाय जाहैगोन आरो मोनसे गिफ्ट मोनखागोन आरोखि लोगोआव बेजों लोगोसे आरो मा होनो जायफ्रा केस फैसा बायोब्ला जों बेनो 1500 केस बे हरनाय जाहैगोन केस फैसा होनानै बायोब्ला बे 1500खौ लनावबा होनाय जानाय नङा आरोखि फाइनान्सआव लानायफोरा दा लायोब्ला माने मिनिमाम माने 11000 फैसा होबानो गारि लांनो हागोन माने गारि नायै गारि एसे बारा जानो हागौ आरोखि आरो नों जेसेबां बारा डाउन पेमेन्ट होनो हायो नोंहा मासे मास किस्तिया माने बहुत खम जागोन आरोखि बेनि थाखाय शान्तिपुरबासी रायजो राजा नोंथांमोनखौ माने बयखौबो खावलायनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनहा बे सुजुग सुबिदाखौ जायगायावनो लायो आरो बायफैयो आरो माने जाय बिगोमा बेखौबो जाहाथे मदद होयो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनानै एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों मोनसे फोसावबावनाय जोंहा बे नैबे दखानाव आरोखि गारि गोजाम जिखुनु बाइक जिखुनु कम्पानिनि जाया मानो जों बेखौ एक्सचेन्ज अफारबो होनाय जादों आरोखि दा बाहाय एक्सचेन्ज खालामनानै जोंनि गारिखौबो लांनो हागोन आरोखि जिखुनु बाइक स्कुटियानो जा मायानो जा जिखुनु कम्पानिनि बेखौ एक्सचेन्ज खालामनो हागोन जायनाखि सालायनाय कन्डिसनाव दं गारिया बेखौ होनानै गोदान गारि लानो हागोन आरोखि जोंना बे एक्सचेन्ज अफाराबो दं एक्सचेन्जआ माने गारिखौ नायनानै बिलुखौ दिहुननाय जागोन बे बिलु हिसाबै जों बिलुखौ दाननाय जाहैगोन बेखौ नोंथाङा डाउन पेमेन्टआव होनो हागोन बा फैसाबो लांदेरलायबावनो हागोन आरोखि एसेखिनि थेंक इउ बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों
नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि रड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाई श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाई श'रुम बङाइगाव साफागुरि रड